हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव दिनैनि भिडिअआ जाबाय थाइजौ खाजि जानाय बिराद गरम ना लोगोफोर बेखायनो थाइजौ खाजि जायांदों सामथाइ फुलायदो लोगोफोर थाइजौ जानो जायगा गैयाना बेखायनो सामथाइ फुनानै स्रां खालामनानै बेहायनो जानोसै आरो जोङो नै थाइजौआ नुद लोगोफोर लुगैद वाव नै जोंना थाइजौ लेमग्रानि आखाया लोगोफोर मालाय जेन्थ'खा गाजोबनाय आं लेमाखै दै लोगोआसो लेमदो लोगोनावबो जोंना इउटुब चेनेल दङ लोगोआ भिडिअ ओंखारथ'वाखै होमबाबो मा नाममोन निजिराम ना निजिरा बर' नोंथांमोना नायबानो जाबाय नायनो गोसो दंबा ब्लग ओंखारथ'वाखै ओरैनो ससे ससे मोसानाय दं आरो रिल्स ओंखारो आसोला मोसानो रोङा आरो मोसानो रोङा सुला ओमफ्राय बानलुआ खैथा दंलै थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठ नय 10 11ता मोनांबायमोन Gemen, kalian baik bare. Udah baik ya. Juga mana akhirnya mana sapaan satu tuh. Maharam dami. Tangan nung nangko karena Hasan genang gesezeng wambai tanang kau sona Ibara mare gelang gau damai nebar kaya sona Zetenai laki nanggu nemi nedai to नोंसोरबो नायाबा नोंसोरबो ओरैनो लाफादो साइदआव माबायदि जानोल' फैयो बिसोरो नायनो रोङा भिडिअखौनो लाजायाखैमोन केन्थायाथ' बुकिंल' रोंगौ एख' गैया नोंसोरालाय मा डिउटि बाय दं terasa अखा हाना बेसेबा बेदर जानायाबो बेसेबायदि बथलखौ फैनानै थाबाय ओमफ्राय बेदरखौ मोनजाबाय ओमफ्राय भिडिअआनो दा नों जेरै नुदो इदि जानानै उनावसो नायबाय ओमफ्राय दाखालि जों बिदिया सौफैनो रोङासै itu burzan saya loh ke Zubamba itu kan pada alana nih ya lisi semang gitu संख्रिया गोबाबसो जागोन ना मानोबा जोंनि बोथोरा जोबसिगोन लोगोफोर मोनजानाय नङा दिनैनो लास्ट जाबाय जोंफोरा गोथाव जाबाय नोंखौ गोथाव दैनि वां दे लादो मिसालाय दो मैगं था जानायखायनो मोखांखौ नुगासो मानिखैया नै बोरमायाबो थाइजौ जाफैदोंमोन मानो होखो नै सासेयाबो भिडिअ बानायगासिनो रिल्स होयो आसोला निजिरा बर' ना मामोन नोंना निजिरा बर' चेनेल दं इनाबो रिल्स होबाय थायो
बाय बाय दिनैनि भिडिअआ बेहायनो थुंगेबाय गाइसमोन